जोमै मा जाखो मानो थाबथाखो फैदो मानो थाबोखो नोंलाय बिहामजो गोबां मेंबाय जोंबो गाबोन सानाव मोजां रायलायसिगोन दा नोंसोरो उन्दुहैदो थांदो थां आबै दैजि नों आंजों उन्दुफा फै नों आंजों उन्दुदो औ आइ दैजि नों नोंनि आबैजोंनो उन्दुथ' जानांगौ नोंनि गोदोनि उन्दुग्रा रुमा दा जोबोर लेथ्रा जानानै दङ गोबाव दिन ओरैनो गारसोना दोननाय जाबाय एम्फौ सुमुफोर बानो हागौ नों दिनै सानसे नोंनि आबैजोंनो उन्दुदो गाबोन रुमखौ साफा खालामनानै गाबोन नोङो नोंनि रुमाव उन्दुनो हागोन जागोन दे थांदो थां नोंसोरबो आथिं आखाइ सुस्रांनानै उन्दुहैदो थां गाबोन रायलायसिगोन ओइ मा जाखो नोङो नों आंनि सायाव ना माबाफोर दुखु मोननानै दङ बिदि नङा बिदि जेबो गैया अन्नानै नों बिदि दाबुंसै आं गाव दिनै बे नखराव आगान होफैनानै गावखौनो एसे बोरैबा मोनदों गोदोनि जाना थानाय खोथाखौ जेबो माथा मारिनो नांला दिनैनिफ्राय जोङो गोदान नखर खुंनोसै दिनैनिफ्राय जोंनि साननाय हनाय गासैबो गोदान जानो नांगौ जेबो दासानसै फैदो उन्दुनोसै बे एथ' हराव सोर रायलायबाय थादों जोंहानि न'आवलाय माथोखौथ' दैजिनिबो अलंबारनिबो आइनिबो जोमैनिबो खोनानाय बायदि मोनदों अ आइजों अलंबारजों बहाबा ओंखारलांदोंना बिसोरो जानांगौ बिसोरखौनो नागिरनानै लाना फैबायदां ओइ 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 अलंबार इसा बिफा सिखारलाय उन्दुनायफ्राव दिगदार खालामबाय थायो बे हर गेजेरावबो मा जायो हासुनो ओंखारदोंबा सिरि सिरि थाब हारसिं आंखौ फोजाबाय थानो नाङा बिनियाबाथाय बेबायदिनो मालाबाबो हर गेजेराव उन्दुलांबाथाय खौ फोजानो हाखाथारा खोनासंलाय आं जोमैनि माथो खोनादों जानांगौ जोमैखौ आइमोना न'आव लाबोफिनबाय नामाथाय नंमारगौ आरो जोमैनि माथो खोनानाय बायदि मोनदों आरो नों औहाय आं उन्दुलाङाखैथ' आं इसानि खोथाखौनो सानगासिनोमोन बेयावनो आं रायलायबाय थानाय खोनादों थौलाय नायहैनि दे दालाय माथो एसां हर गेजेराव गाबोन सोरांब्ला मिथिगोन ना उन्दुफैदो ओहो आं उन्दुआ बे बारावबा हले आं जेननायाव गैथारा नों बे हर गेजेरावलाय माखौ बुखिबाय थानो गाबोन सोरांनो होना सोरांबा नाय सान मा खालाम बे हर गेजेरावलाय मा खालामनांगौ जाखो फैदो जोमाया एथ' हाजार दाय मावबाय थानानैबो आइया बेखौ मा होननानै न'आव सोफिनखो आइया बेखौ न'आव सोफिनोबा हले आं हले थाया बे न'आव जि दिनाखौनो हाबा जाना फैदों बै दिननिफ्रायनो जोमैजों आं गोबां खालाम जाफेरदों हाबा जाना फैखांनानै बेहा बिखुनजानो आंखौ एथ' नासयनो मोनाखै नाथाय बे आंखौ एथ' नासयदों आं हले बे बाराव मानिला सोरांस्रि जोमैखौथ' आंनि गोरबोआवबो निमाहा होनो हानाय गैया मानोना बे आंखौ बुथारनो नागिरदोंमोन जाय मानसिया आंखौ बुथारनो नागिरदों बेखौ माबोरै निमाहा होनो नाथाय मोनसे खोथा जोमैया मालायनि थैनि नाथाय अलंबाराथ' आंनिनो थैनि बे एथ' गोबाव जेलाव जानानै थाबाय नाथाय दा बियो न'आव फैदों बियो दा हिनजावखौ लानानै फैबाय बेबोथ' दा गंसे गोदान न'खर खुंनो बिहाबो गोसो दङ बिहाबो साननाय दं बिहाबो हास्थायनाय दं नाथाय दा आंनि बिदाखौ अनोब्लाथ' आं बिनि हिनजावखौ माब्लाबाबो होखारनो हानाय नङा बा निमाहा होआलासिनो थानोबो हानाय नङा बाबा एथ'ग्राम मालानिफ्रायनो एथ' बिदि सोलायनानै थाखो नोंलाय हाबाब अ बिदिब्ला बिदानि थाखायनो आंखौबो नागारनो हागोन बेबायदिसो जाहैबाय खोथाया ओइलाय हिनजावफोरनि साननाया बेनो गोरोन्थि माबा मोनसे बुंब्ला माबा मोनसे बिनिखायनो बायो आं बुंदों मा नों गावनो बुंलाय नों सोरनिबानि थाखाय आंखौ नोङो नागारनो हागोन नोंथ' हाया बेबायदिनो जाबायब्रा दा गावनि फंबायखौलाय मालायनि थाखाय दा माबायदि आं नाथ्रोनो फंबायनि हिनजावखौ नाथ्रोनाय लोगो लोगो आंनि फंबाय आरो दुखुथिया जिउबन जाफिननाय आं दा आलो गोजोन जोलै नोंखौ लानानै संसार जादों अलंबाराबोथ' गावनि हिनजावखौ लानानै आलो गोजोन संसार जाफिननो सिमां दङसै आंहाथ' होमबा खोथायानो गैला नों गासैखौबो एथ' गोथौ साननानै थाबायब्ला फोरा जायगाया दावलां साइड होलांनो आं उन्दुनोसै आं बिदि नङाब्ला सोरांस्रि एसे बुजिलायनो नाजा सिरिथा जेबो बुजिलायनो खोथा गैया एथ' दिननिफ्राय आङो माखौथो बुंबोबाय थाया नोंनि सिगाङाव बे बाराव आं जोमैजों मिलायनो हाला होननानै नाथाय दा जोमैमोन फैनाय लोगो लोगोनो खोथायानो उल्था जानानै थाबाय माबायदि नोङो बा आंखौसो नोङो फोथा खेबस खालामबावबाय बिसोरनि थाखाय आं हले गोरोबनो हाया नों गोरोबोबाबो ओमफ्राय आंनि जायगायावलाय माथो उन्दुखो थां नोंनि जायगाया बैथिंसो थां नोंनो बहा बियो उन्दुहै आंनिसो बिसना बियो आं माबा गाज्रि बुंखो नामा आं मा गाज्रि बुंखो देलाय नोंदि आंखौ एफा बिदि होखारलायनो हिनजावफोरनि गोसोआ बिदिनोलै एसेयावनो रागाबो जोंनो थोआ मिलायनोबो थोआ नोंनि बिनानाव फंबाय नोंनि बिब' सोरबा सासे नोंनि आंगो थानायमोनब्ला हयथ' नोंबो बिसोरखौ लानानै मोनसे अननाय बिसोरखौ लानानै नोंबो मोनसे बुजिनाय थागौमोन दा नोंहा रावबो गैयाखायनो नों मिथिया आंबालाय गावनि फंबायखौ बोरै आलाय-आथानि जाजानो लुबैनो जोंनिया जोंनि थाथों बिसिनि थाथोंसै आरो बिदि होननानैलाय जों बोरैथो निमाहा होआलासिनो थानो
जि जाबाय जाबाय मानसियाथ' गोरोन्थि मावो अब्लाबोथ' आं थैनानै थाङासै इसोरनि अननायावथ' आंथ' बासिबाय जों निमाहा होनो हानांगौलै सोरांस्रि हानोथ' एथ' बुजिनामोन माथो सोरांस्रि गोदो माथो आं गाज्रि समावनो आंखौ गोबां बुजायोमोन निमाहा होनो रोंनांगौ अननो रोंनांगौ बायदि बायदि माथो आंखौ एथ' बुजायोमोन नाथाय दा नों गावसो अख्रा दिन्थिलांबाय आंखौ फोरोंबाय थाग्रा बुजायबाय थाग्राया नों दिनै गावसो बेफोरबायदि जाबाय सिरि थागोन ना नोङो नै नङाबा खुगाखौनो जोख्लाबहरनोसै आङो थां बेनिफ्राय आया मानसियालाय माबा गोदोसो बुजियोमोन आङो दा बुजिलां गोदो बुजिनानैनो मानसिफोरखौ अनैनो अनब्रेजोबनानै दा आं बिराद खालामजाबाय बिनिखायनो आङो दाना अननायखौनो आं बावस्राबाय गोदो गियानिब्लाबो दा गियानि नंला आङो मानसिजों बाहायजानाय मानसिजों खालामजानाय गासिबो मोनसे सिमा थायो बे सिमाया बारबा मानसिया गाज्रि जायो सिरि थायोबा थाखादो जेबो बुंखानो नांला आंनि गोसो बियो अनो अना मिलायो मिलाया सैयो सैया थां बैयाव नै थां हाफ्राव दे माथो बुंनो हानो जासिखि रानिखौलाय आबै उन्दुदो माथो उन्दुआसै आबै उन्दुनोनो ओंखाराखै आं हा उन्दुनो ओंखाराखै होननानै जिरायबाय थाबा उन्दुनो ओंखारो आरो उन्दुनानै मेगनफ्रा मोसिब बाखि खोथाफोरखौ सानबाय थानो नांला उन्दुदो आबै आं नोंजों माखासे खोथा रायलायनो लुबैदों मा आबै दाथ' आंनि गासै खोथाफोरखौ गामिनि मानसिफ्राथ' मिथिजोबखाबाय दाथ' जानांगौ गामिनि मानसिफोरा आंखौ खम गाज्रि होननानै बुंनानै दङना बेथ' आरो मा बुंनो मानसिफ्राथ' आरो सोरनिबा एसे गाज्रि खोनादोंबा बेफोरखौथ' बावसानो आरो मा सम मोजाङाथ' मालाबाबो मानलायफोरजों बुंजाखाया मोजांखौथ' रावबो बाख्नायखाया सोरनिबा एसे गाज्रि नुदोंबा बेखौथ' बुंनोलाय आरो मासै बेफोरखौलाय आरो सानबाय थाबालाय बहा जाबावनो संसारावथ' आरो सोरलाय गोथारैलाय मोनसेबो बरनाम गैयि जाहैखाय रावबो जाया बुंगोन आरो बुंबालाय मानसिफ्रालाय मा बेसे बुंनो होमबाबो आबै आं गोसोखौनो जि बोरैबा मोनदों आबै आं गाबोन सोरांनायजों लोगोसे बबेबा गोजान जायगायाव थांनोसै आं गामियाव थाला आबै नोंनि बंस'फोरनाव सोरनावबाफोर आंखौ फन रायलायनानै थिनहरदो ना गाबोन सोरांनायजोंनो लोगोसे आं बोरै थागोन जादों गामियाव आबै साननैसोल' बेफोरो जेबो नङा मालायनि गामियाव थांब्लाबो नोंनि बे दाया गोमाखाया बिनिखायनो नों न'आवनो था जेबो नङा आबै थारैनो बाम्बुलाया जोबोर मोजां मानसि आं बिनि आखलखौ मालाबाबो हमदाङाखैमोन बिनि महरखौ नायनानै आं ओरैबायदि मुगै हाबनाया हाबदोंमोन बे मुगै हाबनायानो आंनि बिनि आखलखौ दोंसेबो बिजिरनो सम होआसै जेब्ला आं बिसोरनि न'आव थांदों बाम्बुलाया आंखौ जोबोर जोथोन लादों बाम्बुलाया आंनि नामाव गारिबो देरनो नागिरदों नाथाय आंसो फांफुं जाबाय बिसोरनि बिमा बिफायाबो थारैनो आंखौ जोबोर अनदोंमोन नाथाय आं गासैखौबो खोमानानै लाबाय आंलाय मालाथो गावनि फिसौफोरखौलाय गाज्रि जाजानो लुबैयो आं मोजां होननानै मिथिनानैनोथ' नोंखौ हरदोंमोन दा नाथाय नोंनो एसेबो सानासैब्ला दे बेफोरखौ रायलायबाय थाब्ला आदा मा जालांगोन गोसोफ्रा बांसिनसो दुखु मोनगोन उन्दुदो मालायफोरनि बुंनायखौ बारा खोमा लाबाय थानो नांला आबै आं जाय सेंग्राजों थांदोंमोन बे सेंग्रानि नामा रियान नाथाय बे सेंग्रानि महरा ओरैबायदि महर जे बिनि महरखौ नायोब्ला गोसोफ्रानो थानो हाया ओरैबायदि जाखायो ओरैबायदि महर मोजां बे समावनो जेब्ला बाम्बुलाया आंखौ थिक थाक सोंफैयो बे समाव रियानाबो आंखौ प्रप'ज खालामबाय जेब्ला बाम्बुलानि महरखौ नायनानै थानो हायैयाव आं बिजों येस होननानै आं बिजों रायलायनो हमबाय आरो बाम्बुलानि न'आवहाय थारैनो आं बाम्बुलाजों थाङाखैमोन रियाना आंखौ खोथा होदोंमोन नों बिस्रानाव सप्तासे थांनानै थाहै आं नोंखौ बिस्रानिफ्रायनो लानानै खारगोन बाहेरा होननानै आंनो बेबायदि खोथा होदोंमोन बेयावसो आं थांदोंमोन बेबायदिनो जों सानैनि प्लानिं बायदि थांबाय खारबाय नाथाय रियाना आंनो माब्लाबाबो थार अननायखौ होनो हायासै नाथाय आबै रियानजों थांदोंब्लाबो आङो रियानजों साननैसोल' थानानै बेजों थानो हायैयाव आं बाम्बुलाजों फैफिनदों बाम्बुलाजों जोंहा गोरोबलायनाय जाबायमोन नाथाय जेब्ला बाम्बुलाया आंखौ न'आव लानानै थाङो बिनि बिफाया आंनो 4 लाखनि सना होदोंमोन बे सनाखौ आङो खारनोसैयाव रियानजों लानानै थांफादोंमोन नाथाय रियाना बे सनाखौ फाननानै होबाय आरो बेबायदिनो आङो जेब्ला बाम्बुलानि न'आव थाङो बाम्बुलानि बिमा बिफाया आंनियाव सनाखौ बिफिनो सनाखौ आं होनो हायैयाव आं लाजिनायजों बाहेरायाव ओंखारदोंमोन नाथाय बे समावनो रियाना आंखौ किडनेप खालामनानै लानानै थाङो बै दिननिफ्रायनो बाम्बुलाजों आरो आंजों जों सानैजों गावस्रालायनानै दं बेबायदिनो जों आइजों आंजों लोगो मोनलायनानै गोजान जायगायाव थांनो ओंखारबायमोन बे समावनो जुदि नोंसोर मोनहैयामोनब्लाथ' जों बहा मा जाहैगौमोन दे आबै हर थौबाय गोबां दिन दंबावो उनाव रायलायसिगोन दे उन्दुदो दे जागोन आबै उन्दुनोसै